BPF होननाया एकदम माने जिर'निबो माने गाहायसिम थांनाय मोनसे दल जागोन बे नोंथांमोननि मिडियानि BPF दोलोआ दिनैनि दिनाव मोनसे माने गेसाव मोनसे थासारियाव थानाय मोनसे कम्पानि जायफोर मेनेजारफोर दं बिसोरो दिनैनि दिनाव कास्ट बसुमतारी आरो प्रकाश आरो प्रहलाद आरो बिक्रम BPFआ नंगौ मोनसे समाव जोंनि BTC सुक्तिनि उनावनो बिसोरो गुदि मोनसे गोरा मोनसे राजखान्थिमोन पुर समस्तियाव 50,000 भटजों फिननाय होनो जोंनि मुसलपुरनि रायजो राजाफ्रा नेनानै दंबाय बेबायदि BPF दोलोआ दिनैनि दिनाव मोनसे माने गेसाव मोनसे थासारियाव थानाय मोनसे कम्पानि आरो बिनि गिबि माने कम्पानिनि मालिकआ हाग्रामा महिलारि आरो कम्पानिनि जायफोर मेनेजारफोर दं बिसोरो दिनैनि दिनाव कास्ट बसुमतारी आरो प्रकाश आरो प्रहलाद आरो बिक्रम बे बिथांमोननि दैदेननायाव दिनै BPFखौ बिसोरो धंस खालामबाय BPFआ नंगौ मोनसे समाव जोंनि BTC सुक्तिनि उनावनो बिसोरो गुदि मोनसे गोरा मोनसे राजखान्थिमोन खिन्थु दिनै फैयै फैयै दिनै 20 बोसोरनि उनाव बिथांमोननि दोलोआव गोलैला खारन दिनै हाग्रामानि 3 जि गेसाव बेदरनि मेनेजार दङ बे गेसाव बेदर बानायग्रा कम्पानि बिनि मेनेजारफ्रा दिनै माने BPFखौ सालायदों बेनिखायनो BPFनि मोजां दैदेनगिरिफ्रा नायबाय था दिनैनि उनाव साननै माने 1 मास बा 2 मासनि गेजेराव नायबाय था BPF होननाया एकदम माने जिर'निबो माने गाहायसिम थांनाय मोनसे दल जागोन बे नोंथांमोननि मिडियाजों जों बुंनो हायो आरो दा बिथांमोनाव दिनै गेसाव खोथा बुंनानै फान्थिंनायनि बादै जेबो गैला आं बेखायनो बुंदों जे BPFआ दिनैनि दिनाव मोनसे गेसाव दोलो गेसाव बेदर फानग्रा गेसाव बेदर जाग्रा गेसाव पेकेटिं खालामग्रा आरो माखासे माननि मोखाङाथ' माने हान्टार एक्सप्रेसन मोखांखौ नुबानो हान्टिं खालामग्रा मोनसे एक्सप्रेसन आरो निमखिनि फाग्ला निमखिखौ मिन्थिया होमबा बे साहा दखानाव थाग्रा निमखिया बे निमखिनि फाग्ला गोजा थ' बे निमखि फाग्लाफोरनि खोथाफ्रा बेबायदिनो जानो हागौ बेनिफ्राय बेलेग मोजां खोथा जानो हाया आरो गेसाव बेदर बानायग्रा फेक्टरिनिफ्राय मोजां पेकेटिं मोजां बेदर मालाबाबो फैनो हाया BPFआ दिनैनि दिनाव गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि बिनि फिथाइखौ मुसलपुरनि रायजोआ बे बारनि फैगौ BTC इलेक्सनाव 50,000 भट आरो खनसे खोनासंबाव बे बुंनायनि उनाव बेयो मुसलपुर समस्तियाव 50,000 भटजों फिननाय होनो जोंनि मुसलपुरनि रायजो राजाफ्रा नेनानै दंबाय थायो बै दिनखौ आंथ' गामियावनो जोंनि मुसलपुरनि रायजो राजाया आंनि गासिबो आंनि आइ आफा गोजा आंनि बिदा फंबाय गोजा मुसलपुरा आंनि न' आरो मुसलपुराव आंनि थै थायो मुसलपुराव आंनि गासिबो देहानि मोदोम गोलोमदैया थायो जाय सुबुंफ्रा बे बाथ्राखौ बुंदों फैगौ समाव बिनि फिननायखौ बिराद मोजाङैनो मोननो थांगासिनो दं बेखिनि खोथाखौ आं नोंथांमोननो बुंबाय आरोखि गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो
हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।